गोरबोनि अराय अनसुलि बिमा रागा जोंनानैबाबो फिसाजो फिसाला बिहामजोखौ रायोमोन। नाथाय बे रायनाया गुबैयै रागा जोंनानै रायनाय नङा, मोनसे संसार जानायनि आखल रोंलांनायनि रायनायसोमोन। नाथाय बेखौ जों बोरैबा सानना लाफ्लांनो हागौ। नाथाय बे बिमाया दिनै गोमालांबाय, मा खालामनो आफा इसोरा बेफोर सोरनियाव आलो आलो दिनैथोंसै। बेनि थाखाय आङो रायजोनिसिम बयबो जाहाथे मोनसे आखाइ खबजोबनानै 1 मिनिट बिनि मुङै कन्डलेन्स खालामनानै आत्मा सान्तिनि थाखाय आफा इसोरा बेखौ आलो आलो सोरगोआव लाखिनो दोनहैथोंसै, बेखौ आं हास्थायनानै आङो न'खरनि गाहाय बिगोमा बेनिनो लोगोरि हिसाबै आं दिनै फैहरबाय। थांथोंसै बियो अरायबो आलो आलो थांदो नोङो अनजालि दमयन्ति गयारि। आङो नोंखौ गोसोनि मालाबा रागाजों रायोमोनब्लाबो, नाथाय आंनि रायनाया गुबैयै सानि रागाया आलादामोन, नाथाय गोसोनि जेब्लाबो अनलायनाया जोंनिया गोथौमोन, गोजोरमोन। बेनिखायनो जों इसेबां संसार जानानै गथ' गथाय खांबोनो हादोंमोन। दिनै फिसा फिसौखौ जों मा खालामनो हादों हाया बेखौ जोंनि गोसोजों आफा इसोरासो मिथिसिगौ। बेखौ आंहा बुंनानै दा गोरबोनि बाथ्राखौ आं फोरमायनो हाला। नोंबो थालांदो, नोंबो थांदो, नोंनि थांनाय लामाजों थांदो, नोंनि बैतरनि दैखौ नों बारहैदो। बे संसाराव आंखौ हारसिङैनो सेवा खालामनानै थांबाय। आं बेहाय न'खरनि बे फिसौ फिथाइखौ लानानै फिसा सानै फिसा साथाम थालांबाय नोंहा, फिसौफोर थालांबाय, फिसौ माखासे गालांबाय नोङो, बिजामादै माखासे गालांबाय, न'खरनि बाय बाहागि गासैबो खुरमा बुस्थुखौ गालांनानै नों बिदाय लालांबाय। आं दिनै नोंनि सेराव गासैबो नोंनि माबाफोर रायफ्लांनाय माबानाय दाय जादोंब्लाबो बेखौ निमाहा गाबख'बाय नोंनि सिगाङाव। नोंनि आत्माया गोजोन मोनहैथोंसै। नों आंखौ साव होलांबा होलांदो, रायलांबा रायलांदो, बे नोंनि बाथ्रासै आं नोंनि सिगाङाव निमाहा गाबख'बाय। लोगोसे आइ आफा रायजो राजानिसिमबो